बिटिसिनि राजखान्थिनि मोनसे दुंहाव रादाब लानानै फैदों। बे समाव इउपिपिएल दोलोआव मैखोम जोखोम प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव मैखोम जोखोम इउपिपिएल दोलो नागारनानै बिजेपि दोलो फारसे थांनायनि लामायाव राकेश ब्रह्म बे समाव राजखान्थियारि दुंहाव रादाब बिटिसि हालामनिफ्राय आरो बेबायदिनो राकेश ब्रह्मआ इउपिपिएल दोलो नागारनायनि लाइजाम दैथायहरबाय प्रमद बर'निसिम आफादगिरिनिसिम बिटिसिनि बारग' इएम एबा आथिखालनि एमसिएलए राकेश ब्रह्मआ इउपिपिएल दोलो नागारनानै बिजेपि फारसे थांनायनि लामा लानायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। राजखान्थियारि दुंहाव रादाब थारैनो इउपिपिएल दोलोआव मा जादों बेखौ नोंथांमोना नुगासिनो दङ। साफानि उनाव साफा एमसिएलए बिथांमोना गुगानो हमदों, दोलो नागारनो हमदों इउपिपिएल दोलोनि एमसिएलए बिथांमोना। आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि बिटिसि हालामाव इउपिपिएल दोलोआ लाजिनांथाव जेननायनि उनाव दिनै फिन बेबायदिनो साफानि उनाव साफा गुगानो हमदों एमसिएलए बिथांमोना। आरो बे समाव बिजेपि दोलो फारसे थांनायनि लामायाव राकेश ब्रह्म आरो थांनाय बिधानसभा बिसायख'थि बा आसाम आयेन आफादनि बिसायख'थियावबो बिग जिर' मोननाय इउपिपिएल दोलोआ एबा लाथिख' फिथाइ मोननाय इउपिपिएल दोलोआ दायो आथिखालाव एमसिएलए बिथांमोना साफानि उनाव साफा गुगानो मोनदों। खाम्फा बरग'यारिया बेबायदिनो बिसायख'थिनि उनावनो बिपिएफ दोलोआव हेफाजाब होदोंमोन। इउपिपिएल दोलो नागारनानै खाम्फा बरग'यारियाबो बिपिएफ दोलोआव फिन हेफाजाब होदों आरो बिनि उनाव दिनै फिन बेबायदिनो इउपिपिएल दोलो नागारनानै राकेश ब्रह्मआ बेबायदिनो थारैनो इउपिपिएल दोलोआ जोबस्रांनायनि लामायाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ मानो बेबायदि गुगानाय सोमजिदों, मानो बेबायदि इउपिपिएल दोलोआव साफानि उनाव साफा एमसिएलए बिथांमोना दोलो नागारनो हमदों बेखौ गेदेर सोंथि बेरखांदों बिटिसिनि राजखान्थियाव। मानो होनोब्ला इउपिपिएल दोलोआ साफानि उनाव साफा दोलो नागारनो हमदों, बिजेपि फारसे थांनो हमदों, बिपिएफ दोलो फारसे थांनो हमदों। बेबायदिनो इउपिपिएल दोलो नागारनानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ फैबाय थानाय समाव मा जागोन एबा दोलोनि थाथिया मा जागोन, बिटिसि हालामाव माबायदि राजखान्थिनि बेरेखानि बिफाव लागोन प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआ बेखौ लानानै गेदेर सोंथि बेरखांदों। थारैनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआ मा जागोन थाथिया एबा जोबस्रांनायनि लामायाव नामा इउपिपिएल दोलोआ बेखौ लानानै गेदेर सोंथि सिखारदों।